Tipramotha YTF KDWF by Lua Jijak Dolai district level ni salsa ni je pajaga malai mung panda ni asupang tini o naithotok panda phaiman sak jak sini Tipramotha ni chairman sini bubagra tei gotongo tin logi tini o jaga TTA di sini CEM borong benang Purnachandra Jomatia phaiman jakha sini EM daw ni mes tei o jaga YTF ni president rural tongodolai junal ni chairman sini borong benang Puritus borong karibo sini monjo je asujak sini MDC diren song sini damanok song te baki jotto no bumung bulia karon sini jora grei sini bubagra kok salananggo special babe hambairina muchungo tini o jaga je gereng jagani o dolai district ni bisingo gobangma gereng jagani phai manjak joto taku buku okra chakra mare kichi norogose ang special babe hambairina muchungo je amsuk kosto khlai tini o jaga phai norok o thansani kogno khlani nani bagai phaimani bagai norok pai phai hambaya pharo जों साइमानो त्रिपुरा हास्तेओ गदुं मारमै राजनीति हेगो पलिटिक्स थंलायमानि जों नुखा जों गोबांमा राजनीति बदलनि गोबांमा लिडार्सफोरखौनो जों नुखा आमजखा जों तिनि सावैमानखा जों तामो खलायदों जों तामो खलायजाखा जों अ हानि बोसा दै जों तिनि तामनि बागै बुइनि सेलें गै सामन खलायमा दं आबो जों बेबागो साइमानखा दाखते बुसं आबोंखा त्रिपुरा हास्ते चीनी हाती प्रासा तामो जमातिया तामो कलय तामो देबरमा तामो चाकमा तामो काइपें तामो रुसाय बेबाग जों थानसानि वानसुया ताखते बुसं जों जतनो पार्ट जानजानि ओ सारनेम जे बुमुंनो दफानो तरजागियावै चीनी सारनेमनो जों तरजागलायै राजनीति खायजागै बुइबाय आलादा खाय तनजागमानि राजनीतिनो तरजावै दफानो तरजागियांलायमानि बागैनो जों तिनि अहानि बोसांथै जों बुइबाय बुइनि सेलें गै सामताङै नादङ दाखते बुसं जों तिनि 2021 साल बिसि फाइसबायका जों लुखा पाइथार जों तिनि बुबाग्रा जे बुबाग्रा जों थानसानि बागै तिनि गोरों जागाव थांगै अमहाय के चिनि बर' रगनो थानसाव तुबनानै बागै चाइतगै दङ अ बुबाग्रानो चिनि पाइथाव हुर दंसेव पाइथाव वानसु मुं दंसेव जे बुबाग्रानि बिसिंदै तिप्रासाराव थानसांगै बोसगांगो चिनि थिनांगो चिनि बोसि बोसा बोदै चिनि बुसुकनि कंग्रनो वानसुगै गिरिलायनो जों गामियाव ब्लकआव डिस्ट्रिक्ट लेभेलाव स्टेट लेभेलाव जत्त लेभेलनि जत्त लिडारसनो आं कयनाय चिनि बुबाग्रा बरनि साइथुंगो बाहायते जत्त प्रब्लेम सल्व खालायनोबा गोबांमा प्रब्लेम थाइबानो डिस्ट्रिक्ट लेभेल ब्लक लेभेल विलेज लेभेल गोबांमा जत्त प्रब्लेम न जों बुबाग्रानो मान याथारियाबै बुबाग्रानो मान जों डिपेन्ड खालायबै जों बुबाग्रानो से जेहेतु लगिरिनानि फायौखाय जों जे प्रब्लेम न जे केबें मुंनो जों निजिनो सल्व खालायबानो जों निजिनो समाधान खालायबानोखाय जों आबरनो जों जत्त कौनो बुबाग्रानि बर' आसि प्रेसारियाबै बिनि सामुं जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय जे कक्सानानि जे सामुं रगनो बसावै दङ ते चिनि तिप्रासारनो थानसानि ककनो जों पिसारनानि बागै बबो जे मानसा गोरों जागाव थाङै सामुं खाय दङ गै जों बनो लगी मारिलायनाय जों खरकसा बाय खरकसा मा हामजालायनाय हायनो राजनीति बदलनो हामजामा बाय सिमिया कायसा पलिटिक्स एबा लिडारसिंगै सुदु पार्टीनो हामजागै सिमि जों थानसाया जों गुबै बोखाबाय हामजागौ खायगांखाय जों दफानो हामजागै माननाय जों बुबाग्रानो गुबैनो हामजागैनो दंखांखाय जों बुबाग्रानि हामिया तांथुं बुबाग्रानि कुनु बदनाम तांथुं बुइबाय कक सिदा जागै दा साजाखुं जे अमहाय दलायनि अमहाय जागाव बुबाग्रानि लिडार्स गोबांमा लाम हामियाव रंखा गोबांनो गथालाय मानलाया दिबायजों लायखा अ कग्रक ता आसायथुं नों आं बेबाग नवान सुगि साममा तांनाय दाखुके बुकजों कारण अ कग जुदिनो अ कग बुबाग्रानि मोखांगो कुनु पसंता सिजाथुं आबरो जों हजागमा तांनाय दाखुके बुकजों आनि सामुं निनि सामुं बायसे चिनि बुबाग्रानि बुमाखां जोंनानि बे सेन्ट्रालाव थाङै चिनि तिप्रासारनि हामगानि बागै बुबाग्रा कक साइ दङ
फाइनाय सालो सिनि तिब्रा सारानि जों सासा उंनाय आबो जों बयद खालायो आबो बेबा गुबाग्रानि बिसुंनि उंनाय जाबो बुंथो आइना हाय आं गुबाग्रानो पाइफ्लाया ए नरनो पाइफ्लाया हामबाय नारगै आनि किसिसा गावनि फ्रदे गयनु आंगरनो गथाक सिनाय आनि गोबां को थानाय दंगो तेवसा सिनि गुबाग्रा बे नरनो हामबाया फरै आनि किसिसा को नारग मानि नरग नारग आबो नाजाबायदि गुबाग्रानि प्रति नंनि हामजाबानि आबो जतनो सावै मानो सारा त्रिपुरानि तिब्रा सारा जतनो गुबाग्राना हामजाब आबो सावै मानो तियाबा निद फारबाय बिको नों तिब्रा सारा हामजाबो हिमानि तिब्रा साबाय तिब्रा सा तांगे खलायनाया तांगे दिनि तिब्रा मथा एकै YTF DWF नि बिसिं खलायबायया आम तुइ प्रश्न आचाया ना नांगन दाखते गो आम हायकेनो जों बुबाग्राना लगिरि मा खलायनाय हायनो हाय पाइपलाया जतनो गाहाम ग्रुप दंबायदि खुलुमबायगा